रायजो नोंथांमोन दिनै भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ थारमाने माखासे बै खर' गैयै दैदेनगिरिफोरनि थाखाय आं मोनसे भिडिअ लाबोदों दैदेनगिरि होनजाला बिसोरो माने बाथा बुथाफोर आरोखि बिसोरो खुनु नलेजआव गैयाब्लानो माने मेगन खानाजों आंखौ बुंहरदों नोंनाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि मा नलेज दं बुरबक होननानै दा नोंथांमोननो आं खिथानो थांगासिनो दं बुरबक बे जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थानाय ट्राइबेल बेल एरिया आरो ब्लक एरियायाव मोनबेसे गामि दं मा गामि दं गासिखौबो नांगौ गायनानै होजोबगोन आं सेस बुंनानै होजोबगोन आं दिनै नोंथांमोना खोनासंगोन दाबे दा बेनि सिगां मोनसे बाथ्रा जुदि नोंथाङा जुदि बायदि मैया बेरामजों भुगिनानै दङब्ला आं स्क्रिनाव नैबे होबाय थानाय बे बेरामजों नोंथाङा जुदि भुगिनानै दङब्ला नोंथाङा फोथायोब्ला नोंथाङा जगाजग खालामनानै नोङो थांबानो जाबाय बे जाहैबाय मा चिरां जिल्लानि सिङाव थानाय अक्सिगुरि गामियावहाय नोङो कन्टेक्ट खालामदो आरो कन्टेक्ट खालामनानै थांदो आरो नोंहा जुदि गोबाव समनिफ्राय 3-4 बोसोर बेरामजों भुगिनानै दंबा बिभिन्न धोरोमनि माने बिभिन्न रोखोमनि बेराम आरो नोंहा जुदि जानानै दङब्ला थांबानो जाबाय सिकित्सा लाहैबानो जाबाय आरोखि आं नोंथांमोननो कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखादों दाना गुबै बाथ्रायाव फैदो दिनै आं नोंथांमोननो होगोन क'क्राझार जिल्ला बै समाव बोखावजायै गवालपारा डिस्ट्रिक्टमोन बे गवालपारा डिस्ट्रिक्टआव बावहाय दङ जोंहा क'क्राझार जिल्लाथ' गोलैया बे समाव माने क'क्राझार सार्कोल गोलैयो थारमाने बे क'क्राझार सार्कोलनि आन्दारावहाय ट्राइबेल बेयो माबा नङा हो बेयो जाहैबाय मा बेल नङा बेयो ब्लक ट्राइबेला मोननै दं नालाय बेल मोनसे ब्लक दं जायखौ जों ट्राइबेल बेल एन्ड ब्लक होननानै बुङो दा बेला जाहैबाय मा गोलाव जायो आरो ब्लकआ जाहैबाय मा ओरै राउन्ड साइज जायो बुजिदों दा नोंथांमोना बाव दङ 16 जुन 1983 नि बाथ्रा बियो बे गभर्नरनि नटिफिकेसन चेप्टार 10 नि आं बुंगासिनो दं नोंसोरनो 16 जुन 1983 आरो बे क'क्राझार जेनाखि सार्कोलनि आन्दाराव थानाय बेवहाय जाहैबाय मा नेमा जाहैबाय दतमा ट्राइबेल ब्लक बे दतमा ट्राइबेल ब्लकआवहाय दा सोर सोर दं बर' दंना बैसोरो सारामाय गैयैफ्रा दङ नोंथांमोन नायदो आरो बे एरियाखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ थाबैनो इनिशिएटिभ लाबानो जाबाय आरोखि आं बुंगोन आरो ओरै गसाइगाव दङ आं बुंजोबगोन दिनै फुरा भिडिअ गोलाव जानो हागौ होनखाबाय आं बावहाय नायदोना दतमा ट्राइबेल ब्लकआव गासै दङ जोंहा 38,174 बिघा हा ओमफ्राय 3 काटा 15 लेसा जाबाय दा दतमा ब्लकआव दतमा ब्लकनि गेजेराव दं जोंहा 38,174 बिघा हा दं ओमफ्राय 3 काटा आरो 15 लेसा बे ब्लकनि आन्दाराव दाना मा गामि गोलैयो गामिया नायदो दाना गासै बाहाय 37टा गामि गोलैयो बे दतमा ब्लकआव 37टा गामि गोलैयो बेफोर जाबाय नै बुरिमुग दं स्कारबिल दं सामथाइबारि दं खाथ्रिबारि दं माजुलिपारा दङ हाब्रुबारि दङ गुवाबारि दङ गोथैबारि दङ सुरजाखाता दङ बुथियापारा दङ दुम्ब्रुगुरि दङ लावदङा दङ भावथि दङ दतमा फारवान दङ मुसिरगप दङ आरो बोरसिजरा दङ बोरसिजरा फारवान दङ बोरसिजरा फाथु दङ आरो बागमारा दङ एलेंमारि दङ उमानगर दङ सारागाव दङ सिखारगाव दङ आन्थिहारा दङ मरियागाव दङ गाम्बारि बिल दं दतमा दं दतमा फाथु नावरबिथा दङ गरामारि दङ खारिदु माराथि दङ खामारपारा दङ बेलथारि दङ सालानि बाथा सालानि मलानदुबि दङ थुराबारि दङ बरागारि दङ सिमलागुरि दङ बाथाबारि दङ गासै 37टा गामि दं दा बै गामिफोराव फ्राय बांसिनानो बर' गामि दंखायो बिनि गेजेराव जोङो नैबाव नायदो बोरसिजरा गामियाव नोंथांमोना नाय बोरसिजरा गामियाव दा सोर दंफैयो माखासे नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बे नावरबिथा गामियावहाय सोर दा मानसि दंफैयो नोंथांमोना बाव नायबानो जाबाय आरो बै मा होनना बुङो आन्थिहाराजों सोर हाबनानै दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आरो बे हाया दिनै ट्राइबेल ब्लक बियो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि आन्दाराव गोलैयो बे ब्लकआव गोलैयो दा बेवहाय बैसोरो थानो मोना हा बायनो मोना बिसोरो बाव थानो मोना दा बेखौ सरकारा आयेन बायदि राहा लानांगौ आरो मिथिबाय दा बे आरो एरिया होनना बुङोबा साहा दं जाहैबाय सिडलि माने 5 पार्ट दङ आरो 6 पार्ट दङ मिथिबाय दा माबाखौ नायोबा एरियाखौ नायोब्ला बे जाहैबाय मा दतमा ब्लकनि आन्दारावहाय बे जाहैबाय मा 1983 नि 16 जुन खालि गभर्नरनि नटिफिकेसन बियो मिथिबाय दा जायफोर जाम्बाफोर नोंसोर नलेजाव गैया हसियानो बाथ्रा बुंलाबाय थायोमोन एसे बेफोरबायदि बिजाबफोरखौ फरायनांगौ नलेजाव थानांगौ मेगन खानाजों बुंनो नाङा नोंहा जुदि मिथियाबा दा बुं नों मिथियो मोनथियाबा मोनथिनो नाजा सार्च खालामनानै नाय बिनि उनाव बुं
जानो मा दा बुं पलिटिक्सनि बाथ्राखौ जानो मा दा बुं पलिटिक्सखौ नोंसोर मा खालामनो रोंबा खालाम पलिटिक्सआ जाहैबाय मा समाजखौ सिबिनाय समाजखौ जौगानायनि खामानि मावनाय कनस्ट्राक्टिभ माइन्ड लानानै पलिटिकेलाव ओंखार डिस्ट्राक्टिभ माइन्ड लानानै पलिटिकआव दा ओंखार आरो दाना नायबावदो नै आरोबाव बे जाबाय मा 23 नभेम्बर 1984 गभर्नर नटिफिकेशन बियो मिथिबायना 23 नभेम्बर 1984 बेनि बियो बाहाय गासै दङ बे जाहैबाय मा गसाइगाव सार्कोल हो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गसाइगाव सार्कोलाव दङ बियो रिफु ट्राइबेल बेल बियो ब्लक नङा बेबो रिफु ट्राइबेल बेल एरियायाव गोलैयो बियो दा बाहाय गासै बेसेबां हा दं 16,064 बिघा 2 काटा 16 लेसा बेयाव हा दङ बे जाहैबाय मा आं नोंसोरनो होनखाबाय रिफु ट्राइबेल बेल बियो दै बे जाहैबाय मा नोंसोरनो खिथाखाबाय आङो गसाइगाव सार्कोलाव गोलैयो बियो गसाइगाव सार्कोलनि आन्दाराव दा बाहाय बुहुत गामिफोर दङ आं बे गामिखौ दिनै नोंसोरनि गेजेराव होजोबगोन बे गामिया दं गासै 106 ता गामि दं बाहाय दा बे 106 आ बबे गामिया गोलैदों बे ट्राइबेल बेल्ट ओनसोलावहाय आरो बावहाय दा सोर सोर जाथि जनगोष्ठी हाबनानै दं नोंथांमोना नायबानो जाबाय बबे गामियाव बाव दङ नै सान्दासिगुरि बालिमारि सिलबागि बरलागुरि बरलागुरि नंटु सालजुरि खाथालगुरि नं 1 खान्दालापारा नं 1 फानबारि नं 2 फानबारि नं 3 फानबारि गार्डेनपुर राजादाब्रि जागथारगाव गार'खाटा नं 1 गार'खाट्रा नं 2 बदियागुरि दा बे बदियागुरियाव सोर दं बांसिन सोर मानसि दं बदियागुरियाव नोंथांमोना नायबानो जाबाय दा बे बदियागुरियाव आरो लोगोसे दं दाना बदियागुरि नं 2 आरो धावलिगुरि अदालागुरि नं 1 दङ आरो अदालागुरि नं 2 आलिनगर दा बै आलिनगराव सोर दं नोंथांमोना नायबानो जाबाय आलिनगर नं 1 आलिनगर नं 2 कलरागावन खदमगुरि नं 1 खदमगुरि नं 2 मादाथिपार खानुपारा नं 1 खानुपारा नं 2 थाइगेरगुरि हाथिगर नं 1 हाथिगर नं 2 जयमागुरि नं 1 बदियागुरि नं 1 हुदुमकाटा नं 1 हुदुमकाटा नं 2 जयमागुरि नं 2 खान्दालापारा नं 2 बाहाय दं बाज्राबिल नं 1 बाज्राबिल नं 2 सालजुरि नं 1 सालजुरि नं 2 फानवार बेसे गोमोरबाय बेयो फानवारि जाहैबाय मालागुरि दङ आरो मा होनदों फाख्रिगुरि होनो नामा बेखौ फाख्रिगुरि आरो बरमाबिल बलामगुरि सापकाटा नं 1 सापकाटा नं 2 मागथाइगाव नं 1 मागथाइगाव नं 2 खबेहाबिल नं 1 खबेहाबिल नं 2 जारागुरि नं 1 जारागुरि नं 2 बाजुगाव नं 1 बाजुगाव नं 2 गलादाङि नं 1 गलादाङि नं 2 दा बैफोर बाजुगावआव आरो बै गलादाङि गामिफ्राव दा सोर हाबनानै दं नोंथांमोना नायबानो जाबाय सोर बबे जायगायाव हाबफैखो दावागुरि नं 1 दावागुरि नं 2 दावागुरि नं 3 माथियापारा नं 1 माथियापारा नं 2 कुकुरकाटा नं 1 बामुनकुरा दबाई सुगुनहारा जयमागुरि बर' बिनाकाटा नं 1 बर' बिनाकाटा नं 2 दलाबिल आरो बावदा दङ कुक्लिंपारा गर्जन नं 1 गर्जन नं 2 फेजुरि सथ बिनाकाटा बर' मा बेयो बरागुरि सातबिल भावरागुरि सातबिल नं 1 आथियाबारि नङा अन्थाइबारि गुवाबारि मदाथि थुरिबारि साकमा आरो मा होनो बांलाबारि भुमका कुसुगाव सामायजरा फानि मा होनो बेयो फानिजानि सेकेन्ड पार्ट
आरो खुरसाखाथि नङा होमबा खुरसाखाथि नं 1 खुरसाखाथि नं 2 नुथुनपारा सिंगिमारि नं 1 सिंगिबारि नं 2 फुलकुमारि पार 1 फुलकुमारि पार 2 हो ओमफ्राय नैबे एसे गोमोरबाय माने बुहुत गोबावनि लेखा गोरलै नङा बेखौ आं बावबाय बे गामिया मा जाखो बे बरजि हुद ना मा बे गामिया एसे गोमोरबाय बेयो सिनायला गेदाबिल पार 1 गेदाबिल पार 2 माने सेकेन्ड पार्ट फार्स्ट पार्ट सेकेन्ड पार्ट दं आरो ना फानबारि फार्स्ट पार्ट फानबारि सेकेन्ड पार्ट फानबारि थार्ड पार्ट आरो मा जाखोलाय दानुमारि नामा दानुमारि दुदुमारि ना दुदुमारि फार्स्ट पार्ट दुदुमारि सेकेन्ड पार्ट दैमुगुरि फार्स्ट पार्ट दैमुगुरि सेकेन्ड पार्ट खांख्राइबारि फार्स्ट पार्ट खांख्राइबारि सेकेन्ड पार्ट आरो सुखानजरा सुलझर दा बे आं बुंनाय बै गासैबो गामिफ्राव फ्राय माखासे गामिफ्राव सोर हाबनानै दङ बिथांमोना दा जों बेखौ सोर नायगोन दा बिथांमोननि हाया बिथांमोना नामजारि खालामना लाखो ना माखो हाया अलरेडि बिथांनि नामाव जाफिनबाय नामा बै जायफोरनाखि लङि गांग्राफोर सारामाय गैयैफोर खखाबाव थुरि हाग्रा गोनांफोर बिथांमोननि नामाव हाया ट्रेन्सफार जाजोब्बाय नामा बेखौ दाना सोर नायगोन सारमोन सोर नायगोन दाना बेखौ जोङो नायनांगौबोला बिथांमोननि माखासे हाया नामजारिखौ सोर खालामना लाखो गावसिनि मुङाव लाखो ना दाबो बै बर'फोरनि नामावनो दङ बेखौ जों मा खालामो दाना जोंथ' दावराव खालामनो गोसो गैयामोन नाथाय दावरावखौसो खालामनो नागिरदों बिथांमोनसो खालामनो नागिरो ना जेराव थानो मोना बाव थानानै बिसोर जोंखौ मा खालामनो हायो होननाया दावराव खालामनायनि लामा लानाय नङा जेराव थानो मोना बिसोर बे ट्राइबेल बेल्ट ओनसोल ओरै दतमा ब्लक ओनसोल दङ बे ब्लकआव बिसोर थाफैबाय नैबे बेल गसेगाव सार्कोलाव बिथांमोना बे बेल ओनसोलाव थाफैबाय दा बेवहाय हाबनो मोनै जायगायाव बिसोर हाबना थाफैबाय जोंखौ मा खालामनो हायो होननायनि जाहोना जायाखै दाना आरो बिसोरनि सुबुं सानखोआ दा फुरा जाबाय जोंनि गामि दरथामजोंसो बिसोरनि गामि दरसेनि पपुलेसन जायो अब्ला मानो सिन्था खालामाखै येस वेल एन्ड गुड आं लुबैयो जोङो जोंनि पलिटिकेल लिडारखौनो आं सनमान होजोबखायो खिन्थु नोंथांमोना पलिटिकेलखौबो माव जों बिटिसिखौबो रैखा खालाम बिथांमोनबो जों रैखा खालामनांगोन जोंनि फिउचार जेनेरेसननि थाखाय जे नोंथांमोना समाज दावगानायनि थाखाय खामानि मावनो बिटिसिखौ जुदि रैखा खालामनो जुदि जों जुजिफिनाबा जों लास्ट बाराव मा जाफिननांगोन जेरै जों दा बर'नि थाखाय मुभमेन्ट खालामदोंमोन आरो जों बेखौ जों ट्राइबेल बेल्टबो इलेकसन खालामनांगौना जों फिन दरना होफिननांगोन बेखौ गोसोआव लाखा आरो नोंथांमोना जायफोर माखासे बाथा बुथा दैदेनगिरिफोर दङ जानला मोनला बखिलाबाय थानाय खुनु नलेजाव गैया मा गैया बेफोरबायदि दा खालाम नोंसोरबो एसे मिथिनो नाजाबानो जाबाय नायगोर आरो ना ओमफ्राय नायनानै बुं लेखाफोरखौ नायनानै बुंबानो जाबाय माने आं बैसोरखौ बुंदों जायफोर बिथांमोना जानला मोनला कमेन्ट हरलाबाय थायो जानला मोनला गाज्रि मिन्थिया हसिया मालायनि माने खाना मेगन खाना जानानै मालाय बुंबानो बुंफाग्रा आं बै मानसिखौ बुंदों आरोखि मालाय बुंबानो बुंफानो नाङा नों मिथिना लागोर नंगौना नङा बाथ्राया नों सारिजारि खालामना लागोर आरोखि बेनिफ्राय बाथ्राफोरखौ बुं आंनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय मानोना नोंथांमोनाबो इयुनाव मोजां दैदेनगिरि जाहैनो हाथों जोंनि बिटिसिखौ बासायनायनि थाखाय जोंनि फिउचार जेनेरेसन सेफटिनि थाखाय नोंथांमोनाबो खामानि मावनो हाथों सोलोंबायना स्टेप बाय स्टेप सोलोंलांबाय था अबार मानो रोङा सोलोंबानो रोङो कनस्ट्राक्टिभ माइन्ड लानानै नोङो नोंनि माइन्ड सेटखौ नों कनस्ट्राक्टिभलि नों लाखानांगोन नों पजिटिभलि नों सोनांगोन अलवेज डिस्ट्राक्टिभल' आरो नेगेटिभल' नों जुदि सोना लायोब्ला नोंथाङा दैदेनगिरि जानो हायाथ' जिबनावबो बोरै जानो हानो जिबनावबो हानाय नङा दा बे बाथ्रा दा नै बे गसाइगाव सार्कोल जेनाखि बे ओनसोलनि सिमानै नर्थजों दं साहा दं कुसुगाव रिजार्भ फरेस्ट अफ गसाइगाव सार्कोल गोलैहोनो ओरै खोलाहा मा दं गसाइगाव सार्कोल बाउन्डारि एलं विथ धुब्रि फकिराग्राम नर्थ फ्रन्टियार रेलवे ब्रान्च लाइनसिमनो खोलाजों आरो ओरै सानजाहा दङ जोंहा फार 6 सिडली ट्राइबेल बेलेन्स ब्लक अफ गसाइगाव सार्कोल एन्ड भिलेज बाउलमारि दावरागुरि बरुवापारा जाहैबाय आरो दावरागुरि पार 1 फाथिया फातारपुर थकेरमारि हंसबिल थासबिल खमाबिल माने बेहाय गासिबो दंजोबो आरो एरिया बबे आरो ओरैनो सोनाबजों जोंहा गुमारि जा फरेस्ट खबसागुरि ब्लक जारागुरि ब्लक बे ओरैजों सोनाब हाजोबथारनाय दा बेफोरबायदि जों लेखाखौ नायनानैसो ना जों माला बाथ्राफोरखौ बुङो बे एसेबांबा गोलाव चेप्टार 10 नि बियो लेन्ड माने एडमिनिस्ट्रेसन इन प्रटेक्ट बेल्ट एन्ड ब्लक आसाम होननाय बियो बे लेखाया नैबे लेखाया नाय सिनायाखैबा नोंथांमोनखौ नायना लाबानो जाबाय आरो बे लेखाखौ फराय बे लेखाखौ नाय 1983 आरो मोनसे माबा 1984
आरो जोंनि अल आसामाव बेसेबां ट्राइबेल बेलेन्स ब्लकफोर दं आरो बै ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव बेसेबां हा दङ बे लेखायाव दंजोबो दा जों बेखौ सेफटि खालामनांगौ जोंनि बिबान जोङो ट्राइबेल माहारिफ्रा 14था जेरै आसामाव ट्राइबेलफोर दङ जों बेखौ सेफटि होनो हागोन ना हायाखै बिथांमोना माने हाबगासिनो दं आरो दिनै गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय नटिफिकेसन हरब्लाबो इभिकसन खालामनायनि थाखाय बिथांमोना खालामनो हाया पलिटिकेल लेभेलनि खाथियाव दिनैसिमबो खालामा इउपिपिएलआबो खालामाखै आरो बिपिएलआबो खालामबोआखै अब्ला बिनि थाखाय मा जागोन ओंखायनो आं बुंबाय थादों सिगाङावनो बार जों जुदि जेब्लानाखि इउपिपिएल आरो बिपिएलआ ज' जागोन इउनाइट जागोन बा जों बिसोरखौ होखारनो हायै मा बाथ्रा दं जों बिसोरनोबो हरनाङा जों ज' जाखाबाय नालाय बे आरो बाथ्राया दा आं बेनि थाखायसो भिडिअखौ बानायदों सारमोन आरो स्पेसियेलि आं बानायनाय जाहैबाय जायफोर माने लोङै जायै थानानै माथा गाज्रि जानानै जानला मोनला कमेन्ट हरलाबाय थायो आं बिथांमोननि थाखाय भिडिअ बानायदों आरोखि नोंसोर बुजियाबा जेबो रोङा ना नोंसोर रोङा रोङा बि रोङा आं मिथिया बेफोरखौ खिन्थु मोनथियाबा मिथिनो सोलोंनांगौब्रा बिसोर जेब्लायबो गुबुनखौबो नोङो कनस्ट्राक्टिभ माइन्डजों नाय पजिटिभलि नाय नेगेटिभ दा सान नोंनि मेलेम फारसे गाज्रि जालांनानै नों हारसिंनो जाम्बा खारलाग्रा जागोन बुजिबाय दा मोजाङै लेखाखौ फरायनानै बिजाबखौ गैयाब्ला जानला मोनला मालायनि होननायावनो होनफा बुनांगौ होनबानो बुनो होनग्रा होसो होनबानो होसो होनग्रा जों बोरै जानो बिनि उनाव मा जागोन बेखौथ' साननांगोन ना स' आं दिनै ओंखायनो आं दुखु मोननानै बे भिडिअ बानायनाय जाबाय आरो आङो होबावगोन चिरां बाक्सा उदालगुरि धुबुरियाव मा गामिफोर गोलैदोंमोन बिथांमोनखौ आङो जेसेबां हायो नाजागोन लेखाया नैबे माखासे आंनाव जिरना थालांबाय बे बुस्थुखौ दा नेटआव डाउनलड खालामबा मोनफिनो आसाम लेन्ड एडमिनिस्ट्रेसन इन प्रटेक्शन बेलेन्स ब्लक बेखौ नों पिडिएफ बुबानो दा गुगोलाव मोनगोन नोंथांमोनहा